दोंसे मेथाइखौ आं रोजाबना होनोसै रायजोफोरनि सिगाङाव मेलेथानि आय' जोंनि लागोनि दैसा जिरि जिरि दंफां लाइफां सारि सारि खर'नि थफिया अनजालि हरनाय रुमाल जानायमोनब्ला लावदुम लावदुम खर' खावखानानै बैसागु बरायबायगौ नासिनै आरो लागावसिन माने गिबि गिबियावनो आं दिनै बिसनाथ जिल्लानि एकदम सिमायाव जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा सिमलगुरि होनना बुंदों नाथाय सिमलगुरि एलेकानि नैबे हालामा लखिमपुर जिल्लानि जायगायाव गोलैयो खना गामियाव जों दंफैयो दा दिनैनि समाव जों गासैबो माने जोंनि गासैबो बर' गामियाव जों दिनै गाजा गोमजा जोंनि आसामनि बाहेरानि अरुणाचल स्टेटनि जाय बिथांमोना गावनि बिमा बिफानि गावनि सोलोंथाइखौ लानानै गावनि बिमा बिफाफ्रा अरायसम जेरैबायदि हास्थायो गावनि गथ' गथाया मोजां जाथों होननानै बेबायदि समाव जोंजों दङ आसामिस सुबुंनि जोंजों दंफायो लोगोआव आरो नेपालि मानसि दंफायो जों गासैबो नैबे नुनायखिनिया गासैबो आयारबिनजों जों दिनै दान्दिसे सम जों दिनै बैसागुनि थाखाय बैसागुनि 4 थारिख नैबे दिनाव जों रंजा बाजा दान्दिसे सम जों दिनै लोगो हमलायदों मानि थाखाय लोगो हमलायदों गावसिनि खुगानिफ्राय जों दसे समनि उनाव जों खोनानो मोनगोन नाथाय आं गिबि आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा सानसे समाव जों बर' हारिनि थाखाय बै गारबोनाय समफ्राव जों बुङोब्ला दिनै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा संबिजित जि बिदाय आं बे गामियाव थानानै जोङो सानसे समाव आर्मि पुलिसनि थाखाय जों खारनो गोनां जादोंमोन नाथाय जों बिटिआरआव हाबगोन होननानै जों गोसो गोरबोआव जों अरायसम सानदोंमोन नाथाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा सिमलगुरि होननानै बुङोब्ला सिमलगुरिखौनो बयबो दैदेनगिरिफ्रा जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा हयथ' दिनै सिनायोना सिनाया जों दिनै बुंस' हाया नाथाय आं माखासे खोथाफोरखौ बुङोब्ला माखासे खोथाफ्रा दिनै जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेराव गनायथाव नंगौना नङा नाथाय आं दिनैनि समाव आं बयनिबो खाथियाव आं फोरमायो नैबे गामियानो जाहैबाय एकदम फार्स्ट लखिमपुर सिमानि गामि हाबजेननाय थिंखना गामि आबसुनि समाव सारनायावबो दंमोन बिलटिनि समाव सारनायावबो दंमोन आरो एनडिबिनि समाव सारनायावबो बे गामियाव जों थानानै जोंखौ अनसायदोंमोन नाथाय जों दिनै जोंखौ जाय रायजो राजाफ्रा ओंखाम बोथिसे जाहोदोंमोन बिथांमोनहा दिनैनि समाव बिटिआरनि माखासे जि रायजो राजाफोरखौ जेरैबायदि राव होनांगौमोन अनसायनांगौमोन दिनैनि समाव सोरबा दैदेनगिरिफ्रा बे गामियाव फैदों फैयाखै जों दिनै बुंस' हाला नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि समाव सारनाय बिलटिनि समाव सारनाय एक्सएनडिबिनि समाव सारनायाव जोंनि बर' गामि होननानै बयबो जुदि बेहाय अनसायफैयोब्ला सानसे समाव जुदि बिटिआर हाबनाय हाबैया उननि खोथा नाथाय जोंनि बर' गामि सानसे समाव आबसुनि समाव सारनाय बिलटिनि समाव सारनाय एनडिबिनि समाव सारनायाव बे जायगायाव थानानै बे गामियाव थानानै ओंखाम बोथिसेबाबो जादोंमोन दिनैनि समाव जों माखासे गारबोनाय समफोरखौ जों दिनै दोनथ'नानै दिनै फैनानै जों दिनै बैसागु बोथोराव जोंनि आसामनि साख्रि मावनाय नङा अरुणाचल प्रदेशनि साख्रि मावनाय आयारबिन बिथांमोना दिनै बयबो खौसे इउनिटि दिनै बुङो आसामिस जाथिया बर'खौ नायनो हाया सोरबा नेपालिया बर'खौ नायनो हाया सोरबा बर' नायनो हाया खिन्थु जों दिनै खौसेखौ जों नुदों आसामिस नेपालि बर'जों दिनै रंजा बाजा दिनै फंबायमोना अरुणाचल स्टेटआव गासैबो आयारबिन साख्रि मावो आरो जों लोगोसे एक्सएनडिबिफ्रा दसे सम जों जयै रंजा बाजा बेहाय नुजाथिफैदों बिनि थाखायनो बिथांमोननि खुगानिफ्राय बेसेबां इउनिटि बेसेबां रंजा बाजा आरो बिटिआर गामि हाबनायनि सायाव माबाफोर दुखु दं नामा गोसोआव आरो जायफोर आसामनि बाहेरायाव अरुणाचल स्टेटआव साख्रि मावनाय नैबे गासैबो बिथांमोना गाव गावनि मुंखौ गाव गाव बुंना लासिगोन एसे खोनासंलांदो
दान्दिसे सम जों बैसागुनि रंजा बाजाजों दसे समबाबो नैबे फंबायमोना माखासे समखौ दिहुननानै नैबे दान्दिसे सम बैसागुनि थाखाय बयबो जों ज' जालायनानै माखासे बैसागुनि मुङाव रंजा बाजा दान्दिसे सम जों रंजादों। दा बे रंजानाय समाव फंबायमोनहा साख्रि मावनायनि लाइफआव आरो जाय बिमा बिफाफ्रा क्लास 1 निफ्राय सोरबा क्लास 11, 12 बिदि फरायनानै बिमा बिफाफ्रा साख्रि मोननायनि दिनै जाय न'खराव साख्रि मावनानै दिनै बे फंबायमोना बेबायदि रंजा बाजा बिमा बिफानि बा न'खरनि बा गामिनि रायजो राजाफोरनि खाथियाव रंजा बाजा दिन्थिनो हादों। दा बेसेबां रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों आरो फंबायमोननि गोसोआव बेसेबां गोजोननाय मोन्दों आं गिबि नैबे फंबायनाव सोंगोनसै। फंबायमोना गावबा गाव मुंखौ जाहाथे माने बुंलाङो आरो अबे जायगायाव डिउटिखौ होयो आरो बेसे समाव आयारबिन नैबे अरुणाचल प्रदेशआव साख्रिखौ मोननाय जाखो एसे बुंलांगोन आं फंबायखौ गिबि खावलायो। गिबियावनो गुफुर बर' चेनेलखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय दिनै जोंनि न'आव फैनानै आंखौ बेबायदि बुंनो थाखाय फंनैसो बुंनो थाखाय आंखौ खाबु होनायनि थाखाय। मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै बेयाव ज' लोगो मोनलायनायाबो जोङो ओरैबायदि जोङो माने जों सार्भिसा ज' मावो एखेलगे मावो जोंहा मालाबा बिदि लोगो हमलायनो समाय थाया। ओंखायनो दिनैनि दिनाव बयबो फैनानै हेफाजाब होलायनो थाखाय खाबु होनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय आरो खनसेबाव साबायखर बावो। मानो होनना बुङोबा जों ओरैबायदि जायगायाव दङ दिनै बुंनो थाङोबा जोंनिफ्राय ओरै बर'आनो गैया होनना बुंजायो। मानो होनना बुङोबा 89आव 83आव जोंनि बेनिफ्रायनो जागायजेननायमोन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारजानाय जायगाया बेनो होनना बुङोबाबो गाज्रि जानाय नङा। मानो होनना बुङोबा दिनै जोंखौ माने नासयगासिनो दङ, जोंखौ नाया माने। नै दाख्लै बावैसो फैना थांबाय बिटिआर रेकर्डनि मा होनो माखासे गामि सोसननाय, बेफोरावबो जोंनि गामिया थालांगासिनो दं दायो। आसा खालामो फैगोन समाव जोंखौबो माने नायसनगोन, जाहाथे जोंखौ आउट अफ बिटिसि होनानै जोंखौ नासयबाय थाया, बेखौनो बुंनो लुगैयो आरो माने। फंबायनिसिम गोजोननाय थाबाय। आरो नैबे गामिनिनो सासे फंबाया आयारबिन अरुणाचल प्रदेशआव साख्रि मावनानै बिथाङा कालसारजोंबो लोगोसे बहुद एक्टिभ मानसि। बिथाङा गावनि रैसुमै गारांजोंबो गान खननो हानाय आरो दिनैनि समाव बैसागु समाव गावसिनि साख्रिनि बे डिउटिखौ साननै बा सानसेसो सुटि लानानै गावनि बिमा बिफा गामिनि रायजो राजाफोरजों गावनि लोगोफोरजों दान्दिसे सम होफैनो हानायनि थाखाय बेसेबां गोजोननाय मोन्दों आंनि फंबायनिफ्राय एसे सोंना लानि। जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बे चेनेलनि गेजेरजों गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो मोननानै। नोंगौ दिनै बे बैसागुनि रंजानाय सानाव बे गामियाव रंजानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो गासिबो गुबुन गुबुन हारिनि जानानैब्लाबो जयैनो रंजादों। दिनै जोङो बयबो माबायावनो हलंगि एयारपर्टआवनो जोङो जयैनो सार्भिस मावो। बेनिखायनो जोङो दिनै बैसागुखौ रंजा बाजायै रंजादों दिनै। आरो जोंनि गहपुर हालामनि जिखुनु लखिमपुर जिल्लानि एकदम गिबिसिन गामि जोंनि गहपुर माबाजोंनो नांजाबनाय, बेयाव फैनानै जोङो जोबोद मोजाङैनो रंजानो हाबाय दिनै। फंबायनिसिम गोजोननाय थाबाय। आरो जोंजों लोगोआव दंफायो दिनै नैबे बर' गामियाव फैनानै सानसे समाव जों माने माखासे हारि दाङाबाजि जानाय समाव जों माने गावजों गाव गुलाय गुजाय नैबे साखाथियावनो थानाय जोंहा नेपालि जनजातिनिफ्राय दंफैयो। नेपालि जनजातिनिफ्राय जोंहा नैबे बिबो आयारबिन अरुणाचल प्रदेशआवनो आयारबिन मावनाय। दा अসমীয়া ভাষাতে দুটামান আৰু কম বোলে। আজি দে আমি একেলগত বিহু মানি কেনেকুৱা লাগিছে? আজি বহাগ বিহু আৰু বৈশাখী দুটাই একেলগতে আমি উদযাপন কৰি পেলাই বহুত ভাল লাগিলে। আগতেও আমি এনেকুৱা বিহু সময়ত লগতে একেলগতে আমি মিলি পেলাই
আমি এনেকুৱা উলহ মালহেৰে পালন কৰি আহিছোঁ ভাল লাগিলে ধন্যবাদ दान्दिसे समबाबो बर' गामियाव फैनानै नेपालि जनजातिनिफ्राय रंजाफैदों आरो लोगोसे एकदम सानसे समाव माने गुफुर होनना बुंबा हारसा आरो बर' एकदम दावहा आरो जों दिनैनि समाव माने जयै रंजानो हादों नैबे आसामिस जनजातिनिफ्राय दुटामान বৈশাখী আৰু বহাগ বিহু সকলোলৈ জ্ঞাপন কৰিলোঁ অসমবাসীৰ আজি শুভক্ষণত সকলোকে লগ পাম বুলি কেনেকৈ ক'ম চেনেলটো চালে মানে যিসকলে চাই গম পাব যে আমি বড়ো আৰু অসমীয়া বা নেপালী সম্প্ৰদায়ৰ মানুহসকলে আমি কেনেকৈ উদযাপন কৰোঁ মানে কি আমি সকলো ককাই ভাই হিচাপে চলি আছোঁ আগৰ পৰা এতিয়াও চলি আছোঁ আগৰ পৰা ককা দেউতাহঁতে যিখিনি শিকাই গৈছিলে বা দেউতা মায়ে যিখিনি শিকাইছে সেইখিনিৰ পৰা চলি আমি একেলগে আহি চিনি নোপোৱা মানুহ এতিয়া আমি নিজৰ ককাই ভাই নিচিনাকৈ আছোঁ বাকী নকওঁ ভালেই লাগিল বৈশাখী আৰু বহাগ বিহুৰ শুভকামনা সকলোলৈকে জনালোঁ বাকী হেপী বৈশাখী হেপী ৰঙালী थैंक यू दा जोंनि बर' माहारिनि गेजेराव क'क्राझार होनना बुंबा जों माने नामजादा आरो साख्रि मावनायनि गेजेराव माने एकदम साइसिन माने बर' फिल्मनि थाखाय सोरबाफोर जुदि एक्टर लानो गोसोबा क'क्राझार जिल्ला चिरां जिल्लायाव माने बाहागो लानो हागोन जोंनि बर' हिन्जावसाफ्रा माने साख्रि मावनायनि बिथोराव अरुणाचल जोंनि आसामाव नङा अरुणाचल प्रदेशआव एकदम ओरैबायदि हेन्डसाम जाहाथे माने जायफोर खेबसे नुयोबा बोसोर गोसोआव थानाय आं क'क्राझारनि हिन्जावखौ लागोन ना गुफुर हालामनिखौनो लागोन नैबेखौ आं माने फंबायनाव एसे बैसागुनि थाखाय इन्टारेस्टनि माने रायजो राजाफोरनि बयनिबो जोंनि बर' माहारिनि रंजा बाजा बैसागु बोथोराव आं एसे फंबायनिफ्राय सोंना लानोसै दा बिनि ग्रुपनि गेजेराव साबसिन आरो हामसिन जोंनि आसामनिफ्राय साइसिन बेथ' दा जेबो बुंथ'नो हाया जाहैबाय माने दा जोङो माखासे खामानि मावनो गोनां बहुद दंबावो न'फोराव ओमफ्राय आं बेफोरखौ मावनायनि उनावसो सानगोन दाथ' जेबो बुंनो हाथ'आ जाहैबाय थ' आरो दिनै जोंनि लोगो बियो थ' जोंनि लोगोनि लेंहरनाय हिसाबै जोङो बेयाव नुजाफैबाय आरो बैसागु मानिफैबाय बहुद मोजां मोनदों बेयाव फैनानै लोगोसे गासिबो एखेलगे खेथि मावखायो नालाय मोनसे जायगायावनो